खुलुमनानै लाबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव सारनि क्लासाव आं गिबियाव नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट खालामनो नागिरदों आंखौ दा फेसबुकआवल' नोंथांमोना बहुत फ्रेन्ड रिकुवेस्ट हरदों साबस्क्राइब खालामाखै आं बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो बिथांमोना डाइरेक्ट इउटिउबाव थांनानै सारनि क्लास एबा सरन ब्रह्म क्लासेस लिरनानै होयोब्ला डाइरेक्ट सारनि क्लास ओंखारखायो बिनि साइडआवनो साबस्क्राइब मोनसे बटन दंखायो बेखौ क्लिक खालामना होबानो जायो बाहाय खुनु इमेल आरो खुनु मबाइल नाम्बार पासवार्ड होनाङा नाथाय नोंसोरो फेसबुकनि थ्रुयै थाङोब्ला आं जितु शेयार खालामदों फेसबुकआव बिनि थ्रुयै थाङोब्ला नोंसोर इमेल बा पासवार्ड माबा माबि बिजायो नङा होमबा ओंखायनो जानो हागौ बियो नोंथांमोननि जितु फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनायखौ नुनानैथ' आं सानो माने बहुत नोंथांमोना आंखौ माबादों मोजां मोनदों ओंखायनो नोंथांमोना हागौमानि माबायाव डाइरेक्ट इउटिउब चेनेलाव थांनानै साबस्क्राइब खालामनानै ला नङाब्ला माखासे थालांगोन आं मोनफ्रोमबो बुस्थुखौ फेसबुकआव शेयार खालामनाय नङा नोंथांमोना जायफोर गोसो गुदुं बिथांमोना जायफोर सोलोंनो गोसो बिथांमोना इउटिउबाव डाइरेक्ट थांनानै साबस्क्राइब खालामनानै ला नङाब्ला बहुत बुस्थुआ थालांगोन आं फेसबुकआव बिदि शेयार खालामबाय थानाय नङा बे शेयार खालामैफ्रा नोंसोरा थालांगोन माने इउटिउबाव जायफोर साबस्क्राइब खालामदों नङा होमबा जायफोर साबस्क्राइब खालामनानै लादों बिथांमोना डाइरेक्ट माने आं आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोनाव मेसेज मोनसे एलार्ट सहैखायो आरो अब्ला नोंथांमोना नायनो हागोन फेसबुकआवथ' बिदि एलार्ट सहैनाय नङा होमबा ओंखायनो आं नोंथांमोनखौ गले गले खावलायो साबस्क्राइब खालामनानै ला सोलोंनो गोसो गोनांफ्रा अके थेंक इउ दिनै आं क्लास 10 नि लाना फैदों रेशनेल आरो इरेशनेल नाम्बार रेशनेल नाम्बार नैबेयाव नों फोरमान खालामदि रुट 5आ रानजोबथायै इरेशनेल बियो इरेशनेल होननानै फोरमान खालामनो होदों आरो 1 नि नायदो लेखा गावबागाव बोरला फोरमान खालामदि रानजोबथाय जों बेखौ उल्था हमना लाबाय हमबाय रुट ओभार 5आ रानजोबथा अनजिमा रेशनेल नाम्बार होननानै हमना लाबाय आरो रानजोबथा अनजिमा होमबा रानजोबथा अनजिमायाव जों मा बेखौ पि आइ किउआव फोरमायनो हायो नङा होमबा अब्ला जों रुट ओभार 5 खौ पि बाय किउआव हमबाय नङा होमबा जेराव नैबे इम्पर्टेन्ट दै नैबे कमेन्टआ बेयावनो मार्कआ थायो जेराव पि आरो किउआ नोंसोर बे पि एन्ड किउखौ एन बिबो लिरनो हायो एनबो लिरनो हायो गावबा गाव गोसो पि एन्ड किउआ लोगो रोदा मानि मा क'प्राइम दै क'प्राइम नाम्बार क'प्राइम लोगो रोदा रग' अनजिमा इन्टिजार रग' मानि अनजिमा लोगो रोदा अनजिमा ओमफ्राय बेहाय नैबे किउआ डाज नट इकुवेल टु 0 बे किउआ माब्लाबाबो 0 जानो हाया आरो मोनसे दंबावो हाइएस्ट कमन फेक्टर बिसोरनि हाइएस्ट कमन फेक्टर पि आरो किउनि हाइएस्ट कमन फेक्टरा 1 हाइएस्ट कमन फेक्टरा 1 बुजिबायना हाइएस्ट कमन फेक्टर जेराव पि एन्ड किउआ लोगो रोदा अनजिमा आरो किउआ डाज नट इकुवेल टु 0 आरो एचसिएफ बिनि हाइएस्ट कमन फेक्टरा 1 होमबा बोथ साइड स्क्वेरिं लादो बेखौ बोथ साइड माने ओरै सानजाबग्रोनानै लादो बोथ साइड स्क्वेरिं फारनैजोंबो बर्ग लानानै रुट ओभार 5 खौ स्क्वेर लायोबा बेसेबां आं ओरै लाबाय स्क्वेर लायोबा पि स्क्वेर किउ स्क्वेर जागोन नङा होमबा नोंसोर बुजियाब्ला ओरैबो लिरनो हाबाय स्क्वेर होमबा बेखौ स्क्वेरखौ सिफायबा 5 फैबाय पि स्क्वेर किउ स्क्वेर नङा होमबा किउखौ ओरै लाबोबाय 5 किउ स्क्वेर इकुवेल टु पि स्क्वेर नङा होमबा बे इकुवेसन नाम्बार 1 जाबाय नङा होमबा जों बेखौ ओरै लिरनो हायो ना हाया बेखौ जों ओरैबो लिरनो हायो नङा होमबा किउ स्क्वेर इकुवेल टु पि स्क्वेर बाय 5
तारमाने p स्क्वायर को 5 रानो होमबा 5 therefore 5 p स्क्वायर को रानो आरो 5 p स्क्वायर रानोब्ला 5 p खौबो रानगोन नङा होमबा एके बे जाबाय a आं इक्वेशन नम्बर a होबाय हो जोंहा प्रमाण खालामनांगौ माने बिसोर होनदोंथ' बिसोरनि हाइस्ट कमन फैक्टरा 1 तारमाने p आरो q आ मात्र 1 जोंल' रानजायो हाइस्ट कमन फैक्टर 1 जोंल' रानजायो आरो गुबुनजों रानजाया नाथाय जोंहा फोरमान खालामनांगौ p आरो q आ 5 जोंबो रानजायो बेयाव नै p आबो प्रमाण जाबाय नङा होमबा p आ 5 जों रानजाबाय नङा होमब्ला p आ 5 जों रानजाबाय थिग बिदिनो आरो q खौबो 5 जों राननाय देखायबावनांगौ आरोबाव जों हमदो बे 5 खौ नैबे p इक्वल टू जों हमबावदो 5m सपोज जेराव m आ माने जिखुनु एनी इंटीजर आरो m आ जिखुनु पॉजिटिव इंटीजर माने रग अनजिमा दै m आ रग अनजिमा होमबा बे pm खौ बिसोरखौ p इक्वल टू 5m खौ सेयाव फज'नानै नैबे इक्वेशन नम्बर 1 आव फज'नानै बे p खौ p निखौ 5m फज'नानै m आ जिखुनु एनी इंटीजर पॉजिटिव इंटीजर ओके होमबा 1 निफ्राय मोनो 1 निफ्राय मा 5q जा q खौ 5 जों राननो दिखांनांगौ नालाय 5m जाबाय नालाय स्क्वायर नालाय होल स्क्वायर 5q स्क्वायर जाहैबाय बे बासानो जाबाय 25 m स्क्वायर बेजों दानोब्ला q 5m स्क्वायर फैबाय नङा होमबा जों ओरै फैनो हाबाय q स्क्वायर डिवाइडेड बाय 5 नङा होमबा बे m स्क्वायर थाबाय तारमाने q आबो 5 जों रानजाबाय बहाय 5 q स्क्वायर खौ रानो नङा होमबा बिदिब्ला 5 q खौबो रानो इक्वेशन नम्बर b बिनिफ्राय a आरो b निफ्राय जों मोनो होनना लिरनाय बे a आरो b निफ्राय जों मोनो बे a आरो इक्वेशन नम्बर b निफ्राय जों बुंनो हायो दि p आरो q नि मा होनगोन आगोसार अनजिमाया आगोसार माने सानजाबगिरिया माने फेक्टरा 5 आबो नङा होमबा बेनिफ्राय जों बुंनो हायो p आरो q नि आगोसार अनजिमाया 5 आगोसार अनजिमाया 5 जाबाय नङा होमबा आगेनि बुंनाया मोनसे कन्ट्राडिक्शन फैबाय नङा होमबा आगे जितु एजाम्पसन लादोंमोन गिबियाव हमनानै लानायनि उल्था ओंखारबाय नङा होमबा कन्ट्राडिक्शन जाबाय होमबा नै जों जितु लादोंमोन बियो साले बिनि हाइस्ट कमन फैक्टराव 1 नाथाय नैबावथ' ओंखारबाय 5 निया 5 आबो मोनसे कमन फैक्टर बिनि आगोसार सानजाबगिरि होमबा आगोसार सानजाबगिरि ओंखारबाय नालाय थेवबो बियो बे √5 आ रानजोबथा अनजिमा नङा थारमाने बियो √5 आ रानजोबथाय अनजिमासो इरेशनेल अनजिमासो फोरमान जाबाय बेनिफ्रायनो बेखौ लिरबायथ' नोंसोरो नेक्स्टआव फैदो आं नैबेनिफ्राय लिरनोसै नैबावलिनि बेनिफ्राय फैदो नोंसोर नैबेनिफ्राय दै इक्वेशन a आरो b निफ्राय जों बुंनो हायो मा बुंनो हायो जों बुंनो हायो बे p आरो q नि आगोसार
आगोसार माने बिनि सानजाबगारिया आगोसार माने बिनि फेक्टर कमन फेक्टरा आगोसार सानजाबगिरिया सानजाबगिरिया बा बिदिब्ला गिबियाव हमना लानाय गिबियाव हमना लानायनि उल्था गिबियाव हमना लानायनि उल्था जाबाय बिदिब्ला रुट/5 रानजोबथा अनजिमा जानो हाया रानजोबथा अनजिमा जानो हाया रुट/5 रानजोबथायै अनजिमा इरेशनेल रानजोबथायै अनजिमा फोरमान जाबाय नङा होमबा प्रुफ क्लियर दा बिराद गोरलै जाबाय नङा होमबा बे नैबे एग्जाम्पलखौ गोसोआव लानांगोन आरो हाइएस्ट कमन फेक्टर बिनि हाइएस्ट कमन फेक्टरा P&Q नि हाइएस्ट कमन फेक्टरा 1 होनदों नालाय नाथाय जों बाय फोरमान खालामदों जोङो P&Q नि रोदा अनजिमा जिहेतु बिनि आगोसार सानजाबगिरि जिहेतु बिनि कमन फेक्टर बियो 5 बो ओंखारबाय नङा होमब्ला 5 ओंखारब्लाथ' बै जायखियाव 1 ल' होनदों बेथ' उल्था जाबाय कन्ट्राडिक्शन जाबाय मोनसे बे कन्ट्राडिक्शन निफ्रायनो जों बुंनो हायो P आरो रुट/5 माने रेशनेल अनजिमा नङा आरो माने रानजोबथा अनजिमा नङा बेनिखायनो रुट/5 मोनसे रानजोबथायै इरेशनेल अनजिमा फोरमान जाबाय क्लियर थैंक यू पॉइंट 3 निनो 2 नम्बरनि फोरमान खालामदि 3 + 2 रुट/5 रानजोबथायै इरेशनेल सो दैट नैबे 3 + 2 * रुट/5 मोनसे इरेशनेल बा रानजोबथायै बेखौ जों 2 नि हमबाय थारमाने बाहाय जों उल्था हमनांगौ जेनेबा बियो मोनसे इरेशनेल होननानै बुंनो नालाय जों बेखौ रेशनेल होननानै प्रमान खालामनो नाजानांगौ जुदि रेशनेल होननानै प्रमान जायोब्ला बे इरेशनेल जाबाय रेशनेल नङाब्ला बे अट'मेटिक बिया इरेशनेल नङा होमबा ओंखायनो जों हमबाय 2 + 3 * रुट/5 मोनसे रानजोबथा अनजिमा होननानै प्रमान खालामनांगौ आरो हमबाय बियो मोनसे रानजोबथा होननानै ओमफ्राय जेब्ला रानजोबथा नङा जेब्ला बै कन्डिशनफ्रा मिलिया अब्ला बियो अट'मेटिक इरेशनेल बा रानजोबजोबै अनजिमा होननानै जों बुंनो हायो आरो ओंखायनो जों बेखौ उल्था हमनाय जायो हमबाय 3 + 2 रुट/5 रानजोबथा माने रेशनेल नङा होमबा रानजोबथाब्ला जों माबायदि फोरमायनो हायो बेखौ 3 2 रुट/5 खौ जुदि बियो रेशनेलब्ला बा रानजोबथाब्ला जों बेखौ माबायदि होनो A/B नङा होमबा जेराव नैबे बुस्थुखौ एथे गोसोआव लादो बे जेरावखौ बे जाबाय कन्डिशन जेराव A आरो B जेराव A आरो B रोदा अनजिमा बा लोगो रोदा माने क' होनो दे बेखौ क' लोगो रोदा रग अनजिमा जेराव B >0 माने B लाथिख'नि समान नङा आरो मा होनदों कमन हाइएस्ट कमन फेक्टरा A आरो B निया 1 ओके बिदिब्ला नायनायसाय बेखौ आं जुदि 2 रुट/5 खौ जुदि बाव दोननानै ओरै 3 खौ हरै लाङोब्ला B
3 जाहैबाय नङा होमबा होमबा a बे हरै थाङोब्ला सानजाबा 3 b जाहैबाय नङा होमबा होमबा नैबेहाय आं नैबे √5 खौल' दोनबाय बे 2 आ नैबाव फैगोन नङा होमबा गाहायाव बास √5 इक्वल टु a by twice b बेखौ जों फ्रेक्शन सिफायना लादो a by twice b माइनास 3 by 2 b कैंसिल जागोन नङा होमबा 3 by 2 जिहेतु दाना a and b आ जिहेतु a आरो b आ रग' अनजिमा नङा होमबा रग' अनजिमा जिहेतु a आरो b आ रग' अनजिमा बेनिखायनो बे a divided by twice b minus 3 by 2 आ रानजोबथा जाहैबाय नङा होमबा बे जुदि रानजोब जायोब्ला होमबा इक्वल √5 आ होमबा बे जुदि रानजोब जायो होननाय बुंदों बे जुदि रानजोब जायोब्ला बेनि इक्वला मा √5 थारमाने √5 आबो रानजोबथा बेबो रेशनेल रानजोबथा therefore √5 आबो रानजोबथा नाथाय जों मिथिगौ √5 आथ' रानजोबथा नङा √5 आबोथ' रानजोबथा नङा बेखौ मारै कन्ट्रडिक्ट खालामगोन ना नाथाय जों मिथिगौ बेबायदि लिरदो जों मिथिगौ नाथाय जों मिथिगौ √5 आ इरेशनेल नङा होमबा इरेशनेलखौ रानजोबथायै नाथाय जों मिथिगौ √5 आ रानजोबथायै ओरै फैदो नैबेहाय नाथाय जों मिथिगौ √5 आ रानजोबथायै बे गोरोन्थिया जोंनि साननानै लानायनि थाखाय उल्था ओंखारदों बे गोरोन्थिया जोंनि साननायनि थाखाय जों गोरोन्थि सानना लायाखै बावनो एसे गोरोन्थियाव एजाम्पसन लाखादों नङा होमबा बे गोरोन्थिया जोंनि साननायनि थाखाय नुजादों जोंनि साननानै लानायनि थाखाय therefore √5 आ रानजोबथायै रानजोबथाथ' नङा रानजोबथायै √5 आ जुदि √5 आ बे √5 आ रानजोबथायोब्ला अब्ला बेबो रानजोबथाय जागोन a twice b minus 3 by 2 आ रानजोबथायै अब्ला बे रानजोबथाय जाबाय नालाय जुदि नैबे रानजोबथायोब्ला बेबो रानजोबथाय नङा होमब्ला बे रानजोबथायोब्ला अब्ला बेबो रानजोबथाय बिदिब्ला 3 plus 2 √5 आ रानजोबथायै फोरमान जाबाय ओके बुजिबायना बेखौ जों बिदि बानायबाय नैबे बुस्थुखौनो गोसोआव लाबाखिन नङा होमबा जिहेतु नैबे a आरो b आ मोनसे रग' अनजिमा नङा होमबा जिखुनु पजिटिभ इन्टिजार ओंखायनो बे जुदि इन्टिजारब्ला बिसोरथ' रानजादों नङा होमबा ओंखायनो बे रानजायैनो रानजोबथा जाहैबाय रानजाजोबदों नङा होमबा रानजोबथा बे जुदि रानजोबथा जायोब्ला अट'मेटिक बेबो रानजोबथा जागोन नङा होमब्ला √5 आबो रानजोबथा नाथाय जों मिथिगौ √5 आ इरेशनेल होननानै रानजोबथायै नङा होमबा रानजोबजाया √5 आ बे गोरोन्थिया माने बे बेरेखाया नुजादों जोंनि गोरोन्थि सानना लानो बे गोरोन्थि सानना लानो थाखाय नुजादों नङा होमबा बाय कन्ट्रडिक्शन जाहैबाय बाय नुजादों ओमफ्राय √5 आ रानजोबथायै बेनिफ्राय जों बुंनो हायो √5 आ रानजोबथायै जुदि √5 आ रानजोबथाय जायोब्ला होमब्ला नैबे बुस्थुआबो रानजोबथायै बेबो इरेशनेल
बे जुदि इरेशनेल बा बे जुदि इरेशनेल बा होमबा नैबे बुस्थुआबो इरेशनेल होननाय जाबाय रानजोबथायै फोरमान जाबाय इरेशनेल होननानै फोरमान जाबाय नङा होमब्ला थ्रिनिखौ फोरमान खालामदि गाहायाव होनायफोरा रानजोबथायै फोरमान खालामदि गाहायाव होनाया रानजोबथायै माने इरेशनेल 1 को 1 by root over 2 मोनसे नायनो एबा लिरदो हमबाय 1 by 2 आ रेशनेल होननानै हमबाय 1 by 2 आ रानजोबथा माने रेशनेल रेशनेल हमबाय जुदि बियो रेशनेलब्ला जुदि 1 by root 2 आ रेशनेल होनबा जों बेखौ a by b फ्रेक्शनजों फोरमायनो हायो नङा होमबा फोरमायबाय जेराव नैबे बुस्थु गोसोआव ला नैबे जेराव होननायखौ जेराव a आरो b आ लोगो रोदा रग अनजिमा लोगो रोदा अनजिमा लोगो रोदा रग अनजिमा रग माने एनि इन्टिजार रग अनजिमा मा इनिफ्राय b आ डास नट इक्वल टु जानांगोन b आ 0 जानो मोना मालाबाबो आरो बिसोरनि हाइस्ट कमन फैक्टरा a आरो b निया जेब्लाबो 1 ओके बे बुस्थुखौ गोसोआव ला इन्टु खालामदो इन्टु खालामबा रुट ओभार 2 बे गोजौ गाहायाव ओरै फैगोन नङा होमबा बे थांगोन नङा होमबा बे a थांबाय नङा होमबा b by a बाहाय जुदि b by a आथ' रग अनजिमा नङा होमबा जिहेतु b by a आ रग अनजिमा बे जिहेतु a आरो b आ रग अनजिमा पजिटिभ इन्टिजार नङा होमबा रग अनजिमा होमब्ला b by a आ मोनसे रानजोबथा बिदिबा b by a आ रानजोबथा बे जुदि रानजोबथाब्ला होमब्ला बिदिब्ला रुट ओभार 2 आ रानजोबथा रेशनेल होनना बुंनाय जायो रानजोबथा नाथाय जों मिथिगौ रुट ओभार 2 आ रानजोबथायै माने इरेशनेल रानजोबथायै अनजिमा बे बेरेखाया नुजाथिदों बे बेरेखाया कन्ट्राडिक्शन जाबाय नङा होमबा बे बेरेखाया नुजाथिदों जोंनि गोरोन्थि सानना लानाय थाखाय एजाम्पसना कन्ट्राडिक्शन जाबाय नङा होमबा सानना लानाय थाखाय therefore root over 2 आ रानजोबथायै माने बियो इरेशनेल जुदि रुट ओभार 2 आ रानजोबथायोब्ला बिदिब्ला 1 by root 2 आ रुआबो रानजोबथायै फोरमान जाबाय ओके बे जाहैबाय रुट ओभार 2 आ बाव रानजोबथा ना बेनिफ्राय फोरमान जाबाय बे जुदि रानजोबथाब्ला बेबोथ' रानजोबथा जागोन बे रुट ओभार 2 आ रानजोबथा नाथाय जों मिथिगौ रुट ओभार 2 आ रानजोबथायै नङा होमबा बे बेरेखाया नुजाथिदों मानि थाखाय जों गोरोन्थि सानना लानो थाखाय नैबाव गोरोन्थि सानना लानो थाखाय हमबाय रुट ओभार 2 आ रानजोबथा होनना रेशनेल होनना हमना लाफ्लांबाय नालाय नैबेहाय बे गोरोन्थिया ओंखायनो नुजादों आरो नाथाय बुंनो थाङोब्ला गमामायै जोंहा रुट ओभार 2 आ रानजोबथायै होननानै जों इरेशनेल होनना मिथिगौ नङा होमब्ला जुदि बियो रानजोबथायोब्ला नैबे 1 by root 2 आबो नैबे 1 by root 2 आबो रानजोबथायै फोरमान जाबाय ओके क्लियार जोंहा क्लास 10 नि मोनसे सोंथि 1.3 आरो 1.4 बेखौ सलुशन खालामनायनि सिगां नैबे थिउरेमखौ जों गोसोआव लानांगौ
जेनेबा रानजोबथा आरो रानजोबथा नङै रेशनेल आरो इरेशनेल नाम्बारनि खोथा फैयो नालाय बाहाय अबे अनजिमाया अबे रियेल नाम्बारा रानजोबथा माने हैनाय आरो किसुमाना रानजोबजायै माने रिपिट फैबाय थायो जावले फैफिनबाय थानाय बेखौ सिनायथिनायनि माबा नालाय नियम नालाय ओंखायनो बे नियमा माब्रै नैबे थियरेम थार बुंथियाव दङ मोनसे थियरेम बेखौ गोसोआव लानांगोन दै हमनानै लाबाय जेनेबा x इक्वल टू p by q x आ मोनसे रियेल नाम्बार x इक्वल p by q आ मोनसे रानजोबथा अनजिमानो रानजोबथा माने रेशनेल नाम्बार्स रानजोबथा माने रेशनेल नाम्बार रानजोबथा नालाय रानजोबथा अनजिमानो जाहाथे q नि रोदा q आ मोनसे रुट जाहैबाय q नि रोदा सानजाबगिरि बिजिरनाया नैबे 2 to the power n 5 to the power m बे रोखोमनि जानांगौनो बे रोखोमनि जायोब्ला जोङो मोनसे अनजिमाखौ जेब्ला नैबे गाहायनि फ्रेक्शना जों रेशनेल नाम्बार होनाय लोगो मोनसे अनजिमाखौ मोनसे रियेल नाम्बारखौ p by q आव फोरमायनो हायो नङा होमबा जों डिफिनिशन मोनखादों नङा होमबा रेशनेल नाम्बार्सआ रानजोबथा अनजिमाया p by q आव एक्सप्रेस खालामनोब्ला बे q आ मा रोखोमनि जानांगौनो बे q आ गाहायनिया 2 to the power n 5 to the power m बे रोखोमनि जानांगौनो बे महरनि थायोब्ला जेराव n m फोरा लाथिख' नङै रग' अनजिमा लाथिख' नङै माने पजिटिव इन्टिजार जाहैबाय बे n आरो m आ मोनसे पजिटिव इन्टिजार लाथिख' नङै रग' अनजिमा माने इन्टिजार जाहैबाय लाथिख' नङै माने पजिटिभ इन्टिजार लाथिख' नङा आरो बेयो 0 नङा अब्ला x आ मोनसे दशमिक फुवारनाय थायोनो जाय जोबथाहैयो अब्ला बे x आ बेखौ बुंनो हायो बे अनजिमाया जोबथाहैनाय थारमाने रेशनेल नाम्बार होननानै जों फोरमान खालामनो हायो जेनेबा नों मोनसे ओरै जेनेबा 2 to the power 8 बे रानजोबथा नंगौना नङा बेबायदि अनजिमाया रानजोबथाहैनाय नंगौना नङा जोबथाहैनाय नंगौना नङा होमबा बेखौ जों मारै खालामनो हायो 1 2 to the power 3 जायाखै होमबा 2 to the power 3 8 नङा होमबा जों बेखौ मारै खालामनो हायो बैबायदि फर्माव फैयाखै होमबा 2 to the power n आ जाबाय 3 5 to the power 5 आथ' जाहैबाय n आथ' जेनेबा बाय 0 जाहैबाय बे फर्माव फैबाय नङा होमबा 2 to the power 3 जों बेखौ लिरनो हायो नङा होमबा अब्ला बेयो मोनसे रानजोबथा अनजिमा अब्ला बे मोनसे रानजोबथा बा रेशनेल नाम्बाराव गोलैहैबाय आरो मालाबा ओरैबो फैनो हागौ माने जिखुनु गाहायाव नोंसिनि फर्मा नैबेबायदि टाइपनि जानांगौ आरो जेनेबा गाहायनि नैबे q बेखौ q हमो नङा होमबा q नैबे p जेनेबा आं p खौ जायखिजाया मोनसे अनजिमा लाबाय q निखौ बिसेस केनाय q आव जेब्लाबो ओरै जानो हागौ मालाबा ओरै फैनो हागौ 5 to the power 5 बेफोरबायदि फैनो हागौ बे गाहायनि थामा नैबे q थामा जेब्लाबो 2 to the power n 5 to the power m बे टाइपनि जानांगौनो आरो आखि 2 to the power n 5 to the power m बे टाइपनि जानांगौ नैबे n आ 5 बो जानो हागौ 3 बो जानो हागौ 7 बो जानो हागौ अके नैबे n आरो m आ अके बे रोखोमनि थायोबा मोनसे अनजिमाया जाहैबाय रानजोबथा जायोनो माने रानजोब जाजोबो आरो रेशनेल नाम्बार सोंथि 1.4 आव होनदों अबे रेशनेल अबे इरेशनेल बेखौ नायफोर माने सिनायथिनांगौ आरो अबे अनजिमाखौ नायनाय लोगो नोंसोर बेबायदि फर्माव लाङोब्ला अनजिमाखौ नायनाय लोगो हमनो हागोन आरो बे अनजिमाया रेशनेल बा रानजोबथा बे अबेबा अनजिमाया रानजोबजायै इरेशनेल बे नालाय रेशनेल इरेशनेलखौथ' आं आगेनि क्लासाव फोरोंबोखाबाय बा बेखौ गोसोआव लादो नायदो बुजिखाबाय दा गाहायनि फर्मा जेब्लाबो p by q नालाय 2 to the power 5 to the power 5 बा जायखिजाया नैबे फर्माव थानांगौ आरो अके गाहायनिया q आ गोजौनिया जेखि जाया अके अब्लानो रानजोबथा नङै बेखौ सिनायनो हायो क्लियार अब्ला फै जों एग्जाम्पल मोनसे खालामनानै नायनि 1.4 आव होनदों लेखा बोला गोलाव राननायखौ नंगुबैयै मावफुङा जासे गाहायाव होनाय माबे रानजोबथा अनजिमाफोरा मोनसे जोबथाहैनाय दशमिक फुवारनाय थागोन एबा जोबथारोङै जावलेफिननाय दशमिक फुवारनाय थागोन बुंथि गाहायाव होनाय रियेल नाम्बार फ्रेक्शन दं बेयाव अबे रेशनेल अबे इरेशनेल बेखौ नायफोरनो होदों अबे जोबथाहैनाय अबे जोबथाहैयै रोङै होमबा 1नि आं बेखौ बानायबाय जेनेबा 13 divided by 31 25 नो
जोंहा बेयो मोनसे रियेल नाम्बार फ्रेक्सन नङाबा रेशनेल नाम्बारखौ जोङो p बाय q आव फोरमायो p बाय q आव थाब्लाबो किसुमाना रेशनेल किसुमाना इरेशनेल जायो डाइरेक्ट राननाङा होनदों मोनसे नियम दं जाहैबाय जितु थिउरेम होदों आङो बे थिउरेमखौ बाहायनानै बेखौ नायबिजिरनो होदों आरो जों बेखौ 13 बाय 31 25 जों डाइरेक्ट राननाङा नियमनि जों मोनसे नियम होनाय दङ फर्मुला होखानाय दङ बेजों बेखौ नायफोर बा नायबिजिरनो होदों हो मारै नायबिजिरलांगोन बेखौ जों मा सिफायनो हायो 13 खौ 13 नैबे 5 to the power 5 नङा होमबा बेवहाय q आ बेवहाय नैबे q नङा होमबा q बे p बाय q नङा होमबा बियो हमबाय आरो बे p बाय q नङा बिदियाव फोरमायनो हायो नङा होमबा बा q इक्वल टु नैबे 5 to the power 5 थाबाय नङा होमबा 5 to the power 5 थारमाने मा बियो मा फर्माव दं 2 to the power n 5 to the power m जेराव कमा होनानै जेराव n आ बाहाय 0 m आ बेसेबां नैबे 5 नङा होमबा 5 जों ओरै नङा होमबा ओरै जेनेबा बेयाव मा जागोन 2 to the power n 0 माने बे n नङा होमबा 2n into 5m m आ मा होनदों 5 बेनिफ्राय होमबा बे 1 into 5 बेनि नङा होमबा बे फर्माव दं नालाय बे q आ जुदि बे फर्माव थायोब्ला बियो रानजोब जायो माने रानजोबथा बिदिब्ला जों बुंनो हायो बे बुजिबाय दा मारै लिरदों बियो नैबे q आ 2 to the power n 5 to the power m माने जोंनि according to theorem आगे थार बुंथि मोनसे मोनबाखै होनबा बे प्रमान जाबाय अब्ला जों बुंनो हायो नैबे जितु फ्रेक्शन बियो रानजोबथा अनजिमा एबा रेशनेल नाम्बार्स ओके 2 to the n 5 to the power m महराव दं लिरदो महराव दङ 13 बाय 5 आ जोबथाहैनाय दशमिक जोबथाहैनाय दशमिक फुवारनाय दं बास बे लिरबानो जाबाय आसा बेयावनो खेबसेनो होनो हायो हो नैबाव कुइसना नोंसिना 2 नाम्बार कुइसनाव मा होनदों गोजौनि सोंनाय सेयाव बै रानजोबथा अनजिमा बे जाबाय रानजोबथा अनजिमा जाहैबाय नङा होमबा जोबथाहैनाय रानजोबथा अनजिमा दं जोबथाहैनाय दशमिक फुवारनाय दं रानजोबथा अनजिमा बियो रेशनेल नाम्बार जाहैबाय बियो ओके बे रेशनेल नाम्बारखौ फुवारनाय लिट जायहा जोबथाहैनाय दशमिक फुवारनाय दं दशमिक बेखौ दशमिक फुवारहैनाय लिरनो होदों नङा होमबा आनजोबथा नालाय रेशनेल नाम्बार जाबाय नालाय बियो दशमिकआव माबायदि फोरमायनो हागोन बेखौ होनदों होमबा 13 31 25 नालाय 30 निफ्रायथ' 5 to the power 5 जाहैबाय बेखौ सिफायोब्ला बे मोनो आं बेखौ ओरै खालामनो हाया होमबा जुदि बेखौ आं 2 जों सानजाबाय बेखौबो गोजौनि 2 to the power 5 सानजाबाय नङा होमबा बेयो नैबे 5 आरो 2 बेखौ सानजाब्ला 5 सानजाबनाय 10 जाहैबाय नङा होमबा ओमफ्राय whole to the power 5 होमबा बेबो सानजाब्ला बेसेबां जागोन 416 जागोन नङा होमबा सानजाबनाय जोंनो 13 into 2 to the power 5 416 जागोन अब्ला बेखौ 416 माने जोंहा 5 था 0 नङा होमबा 416 10 to the power 5 नालाय बे 5 था 0 दं नङा होमबा 5 था 0 बा जोङो दशमिकआव फोरमायनांगौ 5 था 0 मोनथाम मोनखाबाय आरो मोननै नांबावगौ 0 मोननै बास बेनो नङा होमबा जों दशमिकआव फोरमायबाय बे बुस्थुखौ बेबायदि दशमिकआव फोरमायनाय लिरनो होदों आरो 2निया दै आं खेबसेनो बानायखाबाय 2निखौबो ओके नेक्स्टआव फैदोलाय बानायनो 1निया रानजोबथा नंगौना नङा
7 equal 129 divided by 2 to the power 2, 5 to the power 7, 7 to the power 5. बियो बेवहाय मा दं बेवहाय q आ बेसेबां q आ नैबे नङा होमबा q जों जेब्ला रेशनेलखौ p by q आव फाथियो नङा होमबा जों ओरैयाव p by q हमना ला आरो बेखौ नङा होमबा q आ बाहाय नैबे जाहैबाय 2 to the power 2, 5 to the power 7, 7 to the power 5. अब्ला बिसोरो मा जोंहा according to theorem, according to थारबुंथि माबायदि q आ माबायदि जानांगौनो बे q आ माबायदि जानांगौ 2 to the power n, 5 to the power m जानांगौ जेराव n आरो m आ नन जिर' पजिटिभ इन्टिजार अके होमबा बे फर्माव दंना गैया आंनिबाथ' गैया नङा होमबा नैबे 7 फैदों जोंहा बे बिल'सो थानांगौ नङा होमबा 7 फैदों होमबालाय बियो बे फर्माव गैया नङा होमबा बियो 2 to the power n, 5 to the power m महराव गैया बिदि जुदि महराव गैयाब्ला होमबा बियो मा बियो इरेशनेल जागोन बियो जोबथा रोङै जावलायबाय थानाय माने रिपिटिं खालामबाय थानाय मोनसे फुवारनाय दशमिक दं बिहा 1 by 29 2 to the power 2 5 to the power 7 7 to the power 5 आ जोबथा रोङै जावलेफिननाय दशमिक फुवारनाय दं जावलेफिननाय जोबथा रोङै जावलेफिननाय दशमिक फुवारनाय दं जोबथा रोङै जावलेफिननाय दशमिक फुवारनाय दं अके बेनो जोबथा रोङै जाहैबाय अबेबा जोबथानाय थायो नङा होमबा बिदि जोबथा रोङै थारमाने एडिशनेल नाम्बार जाहैबाय बेयो जोबथा रोङै आरो रिपिटिं फैबाय थागोन बेनि भेलुफ्रा अके जोबनो रोङै जावलेफिननाय दशमिक फुवारनाय दं बास बेनो अके 1 निनो 10 नामा 7 7 210 मिलायनानैब्ला 11 थांगोन होमबा 7 जोंबा बेयो 30 11 बेखौ 2 into 3 थामजों 6 सानजोबा q आ 2 into 3 into 5 सारनो हागोन जाय 2 to the power n 5 to the power m महराव गैया बिदिब्ला बियो मा जागोन बिदिब्ला 7 by 210 आ जोबनो रोङै बा जोबथा रोङै जावलेफिननाय दशमिक फुवारनाय दं नङा होमबा फुवारनाय दङ थारमाने बे इरेशनेल जोबनो रोङा मोनसेनि उनाव मोनसे फैबाय थायो राननाया फाइफ्रा जेरै 3.1 3.1 4 5 6 7 8 9 आरो बिनि रिपिट 4 5 6 7 8 9 बिदि फैबाय थायो नालाय बेबायदि जोबनो रोङै आरो जुदि बियो रेशनेलब्ला बेथ' इरेशनेल जाबाय मोनसे जुदि बियो रेशनेलब्ला अब्ला जोबथाहैगौमोन आरो अब्ला बेखौ जोबथाहैयोब्ला बेखौ दशमिकआव मारै फोरमायो बिदिबो फोरमायनाय सोंदों 2 आव बेखौ खालामनो हायो नाथाय बियो इरेशनेलसो नालाय जोबथा रोङैसो नालाय बेखौ जोङो दशमिकआव फोरमायनो दरकार गैया ओके नेक्स्ट 1.4 नि 3 नाम्बाराव फैदो गाहायनि नंगुबै अनजिमाफोरा गाहायाव होनाय बायदि दशमिक फुवारनाय दं मोनफ्रोमबोनि बेलायाव
बिसोरो रानजोबथा नंगौना नङा थांखि ला जुदि बिसोर रानजोबथा आरो p by q महरनि q नि रोदा सानजाबगिरि सोमोन्दै नोंसोरो मा बुंनो हायो q नि सोमोन्दै मा बुंनो हायो बाहाय 3 number 1 निखौ नायदो 43.1 2 3 4 5 6 7 8 9 बेखौ q नि रोदाया माबायदि जागोन बेखौ नायनो होदो आरो नायदो दाना जिहेतु बियो मा जोबथाहैनाय नङा होमबा बिनि दशमिक पुरना जिहेतु बिनि दशमिक फुवारनाया जोबथाहैनाय नङा होमबा बिनि जोबथाहैनाय नङा होमबा जोबथाहैनाय बिनि फुवारनाया जोबथाहैनाय बे मा होनो हायो जोबथाहैनाय माने बे रेशनेल नाम्बार खायनो बेनिखायनो होखानाय नंगुबै रियेल नाम्बारा होखानाय नंगुबै अनजिमाया रानजोबथा माने रानजोबजायो नङा होमबा रानजोबथा आरो p by q महरनि नङा होमबा लिरनो हागोन 43.1 2 3 4 5 6 7 8 9 बेखौ जों जुदि फ्रेक्शनाव लिरोबा बेबायदि p by q फर्माव लिरोब्ला बेबायदि p by q फर्माव लिरनोबा मा खालामनांगोन 1 2 3 4 5 6 7 8 9 9था 0 दं 9था 0 दं नङा होमबा 1 2 3 4 5 6 7 8 9 9जों बेखौ जुदि सानजाबोब्ला बे गासै फैगोन नङा होमबा 4 3 1 2 3 4 5 6 7 8 9 बेखौ माबायदि एक्सप्रेस खालामनो हायो 10 to the power 9 जाहैबाय नङा होमबा 4 3 1 2 3 4 5 6 7 8 9 होमबा बेखौ फिसा खालामना लादो 2 into 5 खालामनो हाया होमबा बेखौ 10खौ 2 to the 5 2 into 5 2 5 सानजाबनि G गोजौनिया जेखि जाया 1 2 3 4 5 6 7 8 9 होमबा बेखौ बोरै खालामगोन नायदो 2 to the power 9 5 to the power 9 बुंनो हाबाय होमबा 3 1 2 3 4 5 6 7 8 9 गाहायनिया मा गाहायनिया जेराव qआ 2 to the power n 5 to the power m महरनि नङा होमबा जेराव qआ 2 to the power n 5 to the power महरनि q नि सोमोन्दै लिरनो होदों नालाय बे नङा होमबा q to the power महरनि नैबाव होदो n आ बेसेबां 9 m आबो 9 बिदि लिरना होदो महरनि बास बेनो q equal to बेखौ लिर थेंक इउ फरायलांबाय था नायलांबाय था मोजाङै दोनैबावनो जोब्बाय अके